हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा फाइनाली नेक्स्ट इयार एबा नोंथांमोना नेक्स्टआव एप्लाइ खालामनो मोनगोन। बेनो जाबाय आसाम पुलिस गोदान भेकेन्सि ओंखारगोन आरो बे भेकेन्सि ओंखारगोन होनना नोंथांमोना ससियेल मिडियायाव गोबां मोनबाय जानांगौ जे आरो माब्ला ओंखारबावगोन बे ABUB कनस्टेबलआ 2023 आव ना 2022 आव नोंथांमोना मोनगोन। बेनि सायाव जों बेयाव डिसकास खालामगोन। जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन। बेनो जाबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव जेब्लायबो जबनि आपडेट मोननो। दा लोगोफोर आरो गोबां मोनसे आपडेटआ बेनो लेटेस्टआ जे जोंहा दाखालि साइडआ मेन्टेनेन्सना दङमोन मानोना आपकामिं रिजाल्ट फैनांगौ दङ। दा जोंहा रिजाल्ट फैनांगौ दङ गोबां नेगासिनो दङ। नोंथांमोना गोबांबो कमेन्ट्स खालामदों नाथाय आं खायसेखौ रिप्लाइ खालामनो हादों खायसेखौ हायाखै मानोना नोंथांमोनाथ' मिथिखादों दासान्दि गोबां बिजियाव दङ होननानै। दा बिदिब्ला नोंथांमोनजों फिन खनसेबाव भिडिअ खालामबावबाय जे जोंहा आसाम पुलिसाव बेसेबां फरायनो थानांगौ बेसेबां पार्सेन्ट थायोब्ला नोंथांमोना मोजां जायो उनावहाय साख्रि मोननो आरो लोगोसे एक्सट्रा मा नांगौ जायो बेयाव जों डिसकास खालामगोन। दा ओंखायनो जों फैबाय अफिसियेल साइटआव SLPRBआव बेयाव फैनाय लोगो लोगो जोङो रिजाल्ट पर्टेलाव क्लिक खालामोब्ला जों मोनसे आपडेट मोनगोन। बेनो जाबाय 8000नि भेकेन्सिनि एपइन्टमेन्ट लेटार फैनांगौ दङ। SI खौ लानानै कनस्टेबलखौ लानानै कमान्डोखौ लानानै APR'खौ लानानै। दा ओंखायनो जोंहा पजिटिभ आपडेटआ बेनो जों जेब्ला रिजाल्ट पर्टेलाव बेबायदि क्लिक खालामो होनबा जों मोनो जे साइटआ दासिमबो मेनटेन जागासिनो दङ। डेट मिन्स नोंथांमोना मिथिखागौ जे मोनसे इसारा होदों साइटखौहाय मेनटेन खालामदों एबा रिजाल्ट होनायनि सिगां साइटखौहाय नायग्रोनांगौ जायो आरो साइटआ स्मुथलि खामानि मावनो थाखाय बिथांमोना आपग्रेड खालामगासिनो दङ। जायनि जाउनाव रिजाल्ट नायनायाव एसेबो प्रब्लेम जायो बायदि दाखालिनि बायदि दाखालि खायसेना नुदों खायसेना नुवाखै ओंखायनो एबार जाहाथे मोजाङै रिजाल्ट ओंखारो। आं आसा खालामो 10 जुननि सिगां नोंथांमोननि काट अफ माबा मोनसे फैनो गोनां दङ। बेनो जाबाय SIनि काट अफ नङाब्ला कमान्डोनि नोंथांमोना नङाब्ला ABUB APR'नि थाखाय। नाथाय लोगोफोर कमान्डोआव जिंगासिनो गैया गासिबो नोंथांमोना साइक' टेस्टखौ होनो मोनगोन मानोना जोंहा गाइडलाइन्सआव लिरनाय दंखायो जायफ्रा PhD पास जादों बिथांमोनखौ गासैखौबो साइक' टेस्टनि थाखाय लिंहरगोन होननानै। आरो आसाम पुलिसनि कमान्डोनि साइक' टेस्टखौ लागोन बेनो जाबाय इण्डियान आर्मिनिफ्राय फैगोन होनना बुंदों आरो लोगोसे जोंहा माखासे सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सनिफ्राय जायफ्रानोखि इन्टेलिजेन्स बिथांमोना नोंथांमोनखौहाय लानाय जागोन। बाट नोंथांमोना हिन्दी एबा एसामिसखौ रोंनाय जानांगोन आरो बर' थानाय थाया बेखौ जों मिथिथ'वा जेब्ला मोनगोन आपडेट थ' नोंथांमोनजों शेयार खालामगोन। दा साइक' टेस्टनि सायाव नोंथांमोना नेक्स्टआव मोजां भिडिअ खालामबावगोन जाहाथे नोंथांमोना एसे एनै बुजिग्रोयो। दा बिदिब्ला लोगोफोर जोंहा माखासे रिजाल्टस फैनो गोनां दङ। दा लोगोफोर आरो लोगोसे गोदान एप्लाइ हमना ला 2021 एप्लाइ जादोंमोन आरो बिनि आइडि जोङो दासिमबो सोलिगासिनो दङ। बे आइडिया दासिमबो दङ। नोंथांमोना 2022 नोंथांमोना दासिम मोनबाय जे बे आइडिया दासिमबो सोलिगासिनो दङ आरो बिनि साख्रिखौनो दासिमबो होजोबनो हाथ'वाखै आरो आसा खालामो 8000नि खाथियाव थाबैनो एपइन्टमेन्ट लेटार होगोन होनना बुंदों। आरो नेक्स्टआव अब्ला भेकेन्सिया जों हमना लानो हायो एनालाइज खालामनानै 5000नि खाथियाव एबा बारायाव थानायनि चान्सआ दङ। अलमस्ट 5000 जाखायो HS LC HS पास जानांगोन कनस्टेबल एप्लाइ खालामनोबा। बे जाबाय जोङो बेयाव लादों 5000आ जाबाय कनस्टेबल लेभेलाव नाथाय SIआव फैबावनो हागौ आरो कमान्डो फैगोन ना फैया बेखौ मिथिया नाथाय लोगोफोर नोंथांमोना दायो रेडि जानाया जोबोद गोनां। स' बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेसेबां रानिं खालामनांगोन आरो लोगोसे कम्पिउटार सार्टिफिकेट बेसेबां नांगोन। दा जोङो कम्पिउटाराव रायलायोबा नोंथांमोना मिनिमाम 6 मान्थ्सखौ लाथार आरो लोगोसे हायोब्ला 1 इयार ला मानोना नोंथांमोना फाइनाल लिस्टआवहाय सिलेक्सन खालामनायाव जोबोर नोंथांमोनखौहाय मदद खालामगोन 1 2 मोनबाबो स' नोंथांमोना काट अफआव थांनायनि चान्स थायो। बेनिफ्राय इम्परटेन्टआ जाबाय NCC जायफ्रा NCC लानो हायो नोंथांमोना 2 3 4 5 6 नोंथांमोना बेबायदि नाम्बार मोनलांबाय थायो। बेखायनो आसाम पुलिसाव NCCआ गोबां नोंथांमोनखौहाय मदद खालामगोन। बेखायनो नोंथांमोना दानिफ्रायनो जायफ्रा इन्टारेस्टेड दङ NCC कचिं सेन्टाराव नोंथांमोना लानो हागोन बा नोंथांमोना बे कर्सखौहाय लानो हागोन। आरो लोगोसे नोंथांमोनाथ' मिथिखागौ HS LC HS रिजाल्ट फैगासिनो दङ आरो बेयाव जायफ्रानोखि 45%नि बारा मोननाय दङ नोंथांमोना बिदिनो 2 3 4 मोनलांनाय जायो। आरो रानिं रानिंआ दायो प्रेजेन्टआव सोलियो 30 to 100 मिटार्स हौवाफोरा आरो हिन्जावफोरा सोलियो 1600 मिटार्स। नोंथांमोना बेखौहाय मोजां खारनो हानांगोन माखासे टाइमिं होखागोन बेखौ मिथिखागोन नोंथांमोना उनावहाय। लोगोसे दानि सिटुवेसनाव नोंथांमोना लं जाम्प स' बे लं जाम्पखौ एक्सेलेन्ट बाराब्ला काट अफ फैनायनि चान्स थाया। बेखायनो जेसेबां हायो नोंथांमोना लं जाम्पखौहाय एक्सेलेन्ट लानो ट्राइ खालामनांगौ होमबासो नोंनि काट अफआ गोजौ थाङो। दा लोगोफोर बिनिफ्राय आपकामिं रिजाल्टआ माब्ला रिलिज जामारगोन दासिमबो जेबो अफिसियेल आपडेट गैया नाथाय मोनसेल' पजिटिभआ बेनो आपडेटआ जे रिजाल्ट पर्टेलाव साइटआ मेन्टेनेन्स दङ जेला स' बे रिजाल्टआ फैगोन। आं आसा खालामो 10 जुननि सिगां फैनायनि चान्सआ दङ जायखिजाया मोनसे रिजाल्ट एबा काट अफ। दा लोगोफोर समासो खिथासिगोन नोंथांमोना नेक्स्टआव आपडेट लाबावगोन आसाम पुलिसनि माबाफोर जुदि आपडेट मोनोब्ला आरो साइक' टेस्टनि सायाव नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ मोननायनि नोंथांमोनाहाय नायदो अके स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो दाबा बड' जब इनफो इउटुब चेनेलाव।